हाय लोगोफोर आं दैमालु नोंथांमोनखौ आंनि चेनेल बड'टेक आर'नायाव बरायबाय। चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोसे बेल आइकनखौ थुनो दाबाव जाहाथे उननि गोदान गोदान भिडिअफोरखौ नोंथांमोना मोननो हायो। हेल' लोगोफोर, दिनै जों सावरायगोन WhatsAppनि गोदान आपडेटनि सोमोन्दै। मानोना WhatsAppआ गोदान आपडेट लानानै फैदों। जों आवगायनि WhatsAppआव गोबां लोगोफ्रानो जोंनो पिक्चार, भिडिअ, अडिअ हरोमोन आरो बिदि पिक्चार हरोमोन जे बे पिक्चारखौ नोंथाङा सा 20 सुबुंनो हर, नङाब्ला नोंथांनि फैबाय थानाय बोसोरफ्रा खहा जानो हागौ, बा नोंथांनि माबा लस जानो हागौ, माबा गोमानो हागौ, बिदि गोबां भिडिअ पिक्चार हरलाबायोमोन। नाथाय बेफोर भिडिअ पिक्चारफोरा 2018आव गोबां भाइरेल जानाय नुनो मोन्दों। ओंखायनो WhatsAppआ मोनसे गोदान आपडेट लानानै फैदों। भिडिअखौ जागायदों। नोंथाङा WhatsAppखौ अपेन खालामनानै नायोब्ला बे गोदान आपडेट्सआव नोंथाङा नुनो मोनगोन जे माबाफोर पिक्चारफोर बा भिडिअ जायखिजाया लिंकफोर शेयार खालामनो नाजायोब्ला अब्ला नोंथाङा अनलि साबाल' सुबुंनो शेयार खालामनो हागोन। बेनि बांद्राय हानाय नङा। बेनि बांद्राय शेयार खालामनो नागिरब्ला नोंथाङा डिसप्लेआव नुनो मोनगोन जे इउ केन अनलि शेयार विथ आप टु 5 चार्ज। अब्ला बेखौ WhatsAppआ गोदान आपडेट्स लानानै फैदों आरो बे गोदान आपडेट्सआ जोबोद मोजां खामानियाव होदों। नोंथाङा नोंथांनि WhatsAppखौ आपडेट खालामाखैबा नोंथांनि मबाइलनि प्ले स्ट'राव थांनानै आपडेट खालामनानै ला। आरो बे गोदान आपडेट्सखौ मोजां मोनदोंब्ला गाहायाव कमेन्ट खालामनानै खोन्था आरो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो शेयार खालाम। गोजोन्थों। नोंथांनि साना मोजाङै मोजां बारलांथों। जै बर' हारिनि जै।